खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जानुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोनां खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांनो हागौ। दसेबो जिरायनो सम गैयै जागोन। बृष राशि। खामानि मावनांगौ थाब्लाबो गोसोआव बानाय सोमजिगोन। दलरै थानो गोसो जागोन। मिथुन राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। कर्कट राशि। गावनि लाजिनायावनो गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा। गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। सिंह राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। कन्या राशि। साननाय बादि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। वृश्चिक राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। धनु राशि। गोसोआव बायदि साननाय हनाय सोमजिगोन। गोजान जायगायाव दिदोमै थाहैनो गोसो जागोन। मकर राशि। समाजनि मोजां हाबा मावनो गोसो जागोन। बयजोंबो गोरोबना थानो हागोन। कुम्भ राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जा। गावनि सांग्रांथि गैयैयावनो देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। मीन राशि। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो थांखि लानायाव जेननांनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।